खुलुमबाय, आंनि मुङा रेशमा दैमारि। बे दखान खुलिनाया जाबाय बे डिमाकुसियाव। जों हासबेन्ड वाइफजों जों बे दखानखौ खुलिदों, सालुनखौ। दा बेयाव जाय मानसिफ्रा फेसियल आरो आइब्रुस, मेकआप, नेल आर्ट जेनेबा बेफोरखौ गासैखौबो मोनगोन आरो बायदि बायदि माने सालुननि जि खामानि मावनो हानाय बेफोरखौ गासैखौबो खालामजोबनो हागोन बेयाव। आरो जे प्राइसफोराबो जेनेबा इसिबां हाइ नङा आरो एसे मिलायनाय बायदिनो जों मेनु कार्ड बानायना लाखागोन। बेयाव नायै नायै गोसो बायदि जाय मा सार्भिस खालामनो हायो बेबायदि सार्भिस लानो हागोन आरो। बेंगलरावनो आं कर्स लादोंमोन। बे हासबेन्ड वाइफजों बेयावनो कर्स लादों आरो आङो बेयावबो 7 इयार्स आं बेंगलरावनो खामानि मावदों आरो। ओमफ्राय बिनि उनाव केरेलायावबो आं मावदों, बिनिफ्राय आं गुवाहाटियावबो मावदों आरो। ओमफ्राय बिनि उनाव जों दा नै डिमाकुसियाव जोङो गावनि आथिं आखाइयाव गसंनो थाखाय जोङो गावनि दखान खुलिनो इस्सा लानानै दिनै जों खुलिनो हाफुंबाय आरो। सोरबाफोर थुलुंगा होदों नामा दखान? जोङो न'खरनि मानसिफोराबो जोंनो एसे बिमा बिफाया एसे थुलुंगा होबाय, मानो बाहेरायाव थांबाय थानो, बेयावनो खुलिदो होननानै। ओमफ्राय दा जों हासबेन्ड वाइफनि रायलायनायाव दिनै अपेनिं खालामनो हाबाय आरो। दखाननि मुं? R.B Unisex Salon। जायफोरा बिथांमोनखौ आं बुंनोदि बिसोरो जाय गोसो गुदुं पार्लारफोराव सोलोंनो गोसो, जायफोरा बे लाइनाव गोसो गुदुं मेकआप सोलोंनो, माने आंनियाव बेयाव नाम्बार होनाय जागोन। बेयाव जाय मानसिया सोलोंनो गोसो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो। जाय मानसिया गुदुं, जेनेबा आङो दाथ' फ्रियावनो फोरोंगोन आरो ना जाय मानसिया गुदुं। ओमफ्राय उनाव आङो नेक्स्ट बोसोरफोराव आङो एकाडेमि इदि खुलिनो गोसो लादों आरो। दा आङो फ्रियावनो आङो जाय मानसिया एसे एनै सोलोंनो गोसो फोरोंगोन आरो आङो। आंनि नाम्बारखौ आं होनो, जाय मानसिया जेनेबा सार्भिस लानो गोसो, फेसियल आरि खानाय बोजानो, बिनि थाखाय नाम्बार आं बुंनो हागोन 8134044909। बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बार। जाय मानसिया सोलोंनो गोसो आरो सालुनाव सार्भिस लानो गोसो बिसोरो फैनानै लाफैनो हागोन आरो। बिसोरखौबो आं खुलुमनाय जासिहरो, मानो होनब्ला बिसोरबो जाहाथे जोंनि सालुनाव हेफाजाब खालामो। बिसोरो जोंनो अननाय होयो। बिसोरो जाहाथे जोंनि पार्लाराव फैनानै बिसोरबो हेफाजाब होनानै जे सार्भिसफोरखौ खानाय सिननाय जेनेबा फेसियल बेफोरखौ जाहाथे बिसोरो खालामजायो आरो। बे प्राइस नङा आरो, माने मेनुआव लिरनाय दोनखागोन जाय गोसो माबायदि खालामजानो बिदि आरो। थानाय नङा, माने बे बन्द माने जोङो मोनसे डेट लानानै जोङो सानसेखौ उइकलि 1 टाइम बिदि बन्द खालामनाय जागोन। जेनेबा दाथ' बुंथ'नो हाला आरो। आंनि मुङा भास्कर बर'। आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बालिस्टा गामिनि। दा आङो डिमाकुसि टाउनाव मोनसे इउनिसेक्स पार्लार दखाननि स्टार्टिं मोनसे जागायजेनदोंमोन। दा बेखौ दिनै खुलिनाय जाबाय आरो ना, अपेनिं हिसाबै दिनै इन'ग्रेसन खालामनाय जाबाय। दा बेयाव नोंथांमोना माने इउनिसेक्सथ' माने हिन्जावफोर हौवाफोर माने बथ माने खानाय सिननाय, फेसियेल, नोङा बिथिं स्मुथनिं, केराटिन, मेकआप गासैबो माने सार्भिसखौ मोननाय जागोन आरो। बेयाव एभेलेबेल मोननाय जागोन आरो। जोङो 2016 थांदोंमोन, खिन्थु बे खामानिखौ जों 2017 निफ्राय मावदो। बेंगलराव सोलोंदों जोङो बडिक्राफ्ट एकाडेमियाव बिदेल सासन। ओमफ्राय लोगोसे आंनि बे वाइफ, बेबो बिउटि लाइन प्लास मेकआप, बिउटि, हेयार, बेबो लोगोसे जों सानैजोंनो बाहेरायाव मावखाबाय थादोंमोन। दा सानैबो जों बे डिमाकुसियाव फैनानै मोनसे फिसा दखान मोनसे अपेनिं खालामनाय जादों आरो। दा बेबो मावखायो, आंनि वाइफआबो मावखायो सेम बिउटि लाइनावनो, मेकआप गासैबो मावखायो बेनो। दिनैनि बे दखानाव सानैबो? औ, जों सानैबो थागोन। आंनि बिसियाबो थागोन, आंबो थागोन। सेलुनाबो इउनिसेक्स नालाय, आरो लोगोसे सासे सानै सोरबाफोर सोलोंग्रा, जेनेबा आं खामानि सोलोंनो लुगैदो गावगायनि लाइफखौ जेनेबा माबा मोनसे सेटेल खालामनो थाखाय बा खामानि रोंनो थाखाय, माने सोरबाफोर सोलोंनो गोसोबा फैनो हागोन, जों मोजाङै फोरोंना हरगोन आरो। फैनानै मोजाङै सोलोंना थांनो हागोन आरो। दिनै नोंथाङा नामा? लकेसना जाबाय नैबे डिमाकुसि मेन थानानि जिथु तिनिआलि दंना, जिथु खोला फैनाय लामा दं, जिथु फुजा खला भेरगाव रड, डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि अपोजिटआव। बेयावनो फुजा खला दङ, दुर्गा फुजा, राज फुजा, बिनि खाथियाव मोनसे बिल्डिं दङ, बिजय मुसाहारिनि बिल्डिंनि ग्राउन्ड फ्ल'राव आरो आंनियाव स्टेन्डार्ड नुबोनाय। बे हिसाबैनो आं गावगायनि जायगायाव डिमाकुसि एरियायाव जाहाथे मोननै मोनथाम सेलन दङ, होमबाबो एसेबां बे स्टेन्डार्डखौ नुयैलाय एसे माने स्टेन्डार्ड
खुलिनाय जादों आरो दखानखौ आङो बेयाव फिसा गोदोनि जेबो खोथा दाया माने आं मोनसे रिजनेबल प्राइस मोनसे हमना लागोन माने सार्भिसा जेनेबा सोरबा दखानखौ स्टेन्डार्ड नुनानै गिनानै बहुत स्टेन्डार्ड बेयाव थाङोबा बहुत फैसा लागोन मा लागोन बिब्दि नङा माने गासिनि थाखाय समान बे फिसा उन्दै गासिनि थाखाय समान आरो प्राइसा दा दिमाकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुंनो खावलायदों दिनै जेनेबा बयबो मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव थांबायथ' आंबो बेखौनो बिथा खालामनानै गावनि दिमाकुसि एरियाखौ नायनानै आंबो बे स्टेन्डार्ड लेभेलजोंनो खारफानानै जाहाथे बयबो मोनसे कम्फर्टेबल फिल मोनो सेलुनाव फैनानै बे हिसाबै आङो बे दखान खुलिदोंथ' दा बयखौबो आं खावलायनाय जादों आरो जिहेतु खेबसे फैनानै नायफै सार्भिस लानानै थांफै बोरै फिल जायो मोजां नाङो बोरै बेखौनो आं माने हांख्रायनाय जाबाय माने जायफोरा जुदि मोखां साफा आं खावलायदों जायफोरा जेनेबा स्मुथनिं खालामनो सानदों बा खानाय सिन जानो सानदों खानाय बोजानो सानदों बा सोरबा फेसियेल खालामजानो सानदों मोखांफोरनि एसे साब सिखोन खालामजानो सानदों बिसोर फैनो हागोन आरो सबबो सार्भिस एभेलेबेल बेयाव गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन